Black hambai joto media bai arokno getini seng oro kaisa press meet masuk laika sini IPFT East Telemara Division Committee तरफ থেকে थांनाय 11 तारिख एप्रिल 2022 नि जरागो जों कायसा मीटिंग आसक लायखा ओ मीटिंगो जत्तो सिनी East Telemara Division नि उंगै IPFT Youth IPFT APISA IWFT TPP TNA जत्तो मिलिगै जों कायसा मीटिंग आसक लायखा ओ मीटिंगो जों आसक लायमानि बिसिंगो कक कासाखा सिनी East Telemara Division IPFT नि एडवाइजरी कमिटी नि चेयरमैन बा मंगिया कामी आरडी ब्लॉक नि BSC चेयरमैन सिनी बरन गनां सुनील देबबर्मा बनि मंगै kwangma toronto khaina bagui ba complain kok kasaka bani tei complain ke mohai bo khoroksa advisory committee ni chairman IPFT East Telemara Division ni tei mongia kami RD block ni BSC chairman ungui bo kuno party ni guideline chara ba সংবিধান chara kwangma samang biaini khai tongkha abo biaini ke mohai tabo বর্তমান मंगिया kami block ni BSC chairman ungui सरकार ni kwangma सुबिदा फायो जेमन एग्रीकल्चर फिशारी ARDD एमहाय kwangma डिपार्टमेंट नि जे फेसिलिटी फाइमानि फरेस्ट एमो हाइरं नि kwangma फेसिलिटी फाइमानो abo जे कुनो फेसिलिटी नानान हिंखे abo rang bai khlaigai bo facility rogoi tong honoi chini thanigo complaint phaikha इंके complaint फाइमानि बिसिंगो जों खोनाखा जेकुनो पुकुर नागानि हिंखे बनरो 10,000 टाका रखांखे आबो बेनिफिशियारि सिलेक्ट ngै थाङो बा 5,000 टाका रखांखे आबो सिलेक्ट ngै थाङो माइके बो kwangma बेनिफिशियारि लिस्ट खाइ दङ होनै चिनि पार्टीगो complaint सफाइखा के complaint सफाइमानि बिसिंगो जों तदन्त खाइनायखा तदन्त खाइनायमानि बिसिंगो जों प्रुफ बुमाखा इंके सिनरो kwangma जों नांखांगे जों प्रुफ रइमानो आबो सिनरो तंगु इंके जों बेनिफिशियारि रबाय जों कक सालायमानि आबो सिनि थानि प्रुफ तंगु जे बरां नामानि फरेस्ट बन मित्रनि हयते जे सिनि मंगिया कामी आरडी ब्लॉगो 14टा पंचायत तंगु 14टा पंचायत नि बिसिंगो प्रति पंचायतो एकजन खागै बन मित्र रौ माने तलांखा इंके ओ जागो बन मित्रनि थानिगो बो खरकसा नि थानिगो 3,500 टाका खागै रां नागो हनै सिनि थानिगो आबो कायसा complaint सफाइखा इंके जों नायबो नायखा तदन्त नायखा आबो प्रुफ बुमाखासों इंके मो हाइख्लागै तेगो सिनि थानिगो जों रिपोर्ट नायखा रिपोर्ट नायमानि बिसिंगो ST कॉर्पोरेशन ने हयते बहायनो बो kwangma पार्टी नि थानिगो निनि परसेंटेज पार्टी गो मारनाय हनै पार्टी नि मंगै बो kwangma रां नाखा निनि 6,000 टाका बा 7,000 टाका कमायके ST कॉर्पोरेशन लोन रनाय हनै पार्टी नि मंगै बो रां नाखा इंके सिनि IPFT East Telemara Division तरफ থেকে जों तो कोनो साजक जों जतो कमिटी तरफ থেকে जों जतनो जों सतर्क रजाक पार्टी नि मंगै कोनो दिनो माइखे रां नामागलाक बा नबो नाया इंके अरनि बिसिंगो जों खबर मोनखा आबो हाइखे बनागै तंगु बाइके सिनि थानि खबर सबायखा इंके जों तदन्त नायमानि बिसिंगो जों प्रुफ बुमाखा इंके माइखे kwangma जागो बो माइखे सामखाइ तंगु इंके सामखाइमानि बिसिंगो जों बनो वार्निं बरखा जों वार्निं रमानि बिसिंगो जों कक सालायमानि बिसिंतै जों बनो वार्निं रखा किन्तु बो पार्टी नि कोनो गाइडलाइन मानिया गाइडलाइन सारानो बो सामखाइ तंगु साक व्यक्तिगत हयते बो सामखाइ तंगु इंके जेकुनो ब्लॉक नि जे सामफाइखा बा बेनिफिशियारि जेकुनो सुबिदा फाइखा इंके ब्लॉक एडवाइजरी कमिटी तंगु उ ब्लॉक एडवाइजरी कमिटी रनो बाहायनो कोनो बो जानो गैया मीटिंग खाइया इंके हाइनि बाङै जों बनि ब्रीफ दे जों हाई अथॉरिटी बा सिनि हाई लेवल कोसु सिनि केंद्र कमिटी नि थानिगो जों रिपोर्ट जों रहनाय ते जों जानोनाय जों कपि और जागो बनि kwangma
जों सैजाक दंगो जों जे प्रुफ सहक थायो जों सैमानि दंगो नांखांगे जों प्रुफ बरनाय बहायखे जों केन्द्र कमिटिनि थानिगो जों पाठकनाय इनके जों केन्द्र कमिटिनि थानि जों अमनि रिक्वेस्ट खायनाय बनि ताबक इमिडिएटली दायति बनि जे चिनि ईस्ट तेलंगाना डिविजन IPF तिनि जे एडवाइजर कमिटिनि चेयरमैन तै मंगिया कामी आरडी ब्लॉक नि BSC चेयरमैन उ जे बनि दायित्व तो आसुक थाय जे दायित्व तो मानो आबो दायति नरनानि उठुं बहायखे जों केन्द्र कमिटिनि थानिगो जों रिक्वेस्ट खायो तै जों कपि हायनो जों पाठकनाय चिनि बरन गोनां चिनि प्रेसिडेन्टनि थानिगो तै चिनि जेनेरेल सेक्रेटारि जॉइंट जेनेरेल सेक्रेटारिनि थानिगो जों कपि जों रहरनाय अबो दायति गाहाय मंगै जों रिक्वेस्ट खायनाय दायति उ जे बनि आसुक थाय जे न जों नरगानि बांगै जों रिक्वेस्ट खायनाय तै जेहेतु अर BJP IPF ति गवर्नमेंट दंगो सबका साथ सबका विकास सबका विश्वास गाहायनि बांगै जाहाथे गवर्नमेंट अमाहाय जे दुर्नीति न नायानि बांगै जों बनो जाहाथे दुर्नीति जे उंगै तमानो जों सुजुग रया चिनि IPF ति तरफ थेके गाहायनि बांगै जों दायति इमिडिएटली मनो एक्शन नागानि बांगै जों कयनाय तै जों तैबो जों खरमानो पार्टीनि मंगै गोबां चिनि थानिगो जे चिनि तेलमारा साब डिविजन बा चिनि ईस्ट तेलमारा डिविजन एरिया गो गोबां जे सामुं चलेमानि कट जेमन ब्रिज हलिं बा ब्रिज पाका ब्रिज एमहाय गोबां जे लामा जे चलेमानि अब कन्ट्राक्टरनि थानिगो जे पार्टीनि मंगै पार्सेन्टेज अब लाख रां नागै दङ होनै चिनि थानिगो खबर सफायो आव हायनो जों टरन्ट खायमानि बिसिंगो जों पुरुफ मागै दङ गाहायनि बांगै जों केन्द्र कमिटिनि थानिगो दायति आबनो एक्शन लानानै बांगै जों रिक्वेस्ट खायनाय तै बनि जे ब्लॉक चेयरमैन तै एडवाइजरी कमिटी चेयरमैन उ आसुक थायनो दायति नरना बागै जों रिक्वेस्ट खायो आसुक सायनो कपार खजतन हमबाय 25 तारिख एप्रिल 2022 बिसिनि टांसाल रासिनि IPF टी पार्टी ईस्ट तेलंगाना डिविजन नि बखाक्ति काहिया जों प्रेस मीट खेन बागै मा फायका उइलानो चिनि दिनै प्रेस मीट नि बान्दाव चिनि मीडिया फ्रेंड्स रनो चिनि IPF टी पार्टी नि टिप्रालेन नि सभानि सेबाया हरो ओ जागा तिनि बिसिंगो दङ चिनि IPF टी पार्टी ईस्ट तेलंगाना डिविजन नि प्रेसिडेंट बरम मोदां मोजां गोबिन्दहरि जमादिया दङ ताय आङो दङ चिनि ईस्ट तेलंगाना डिविजन कमिटि नि एसिस्टेंट सेक्रेटारि बरमोन मोजां करमानि बर्मा ताय आं चिनि यूथ IPF टी नि ईस्ट तेलंगाना डिविजन नि सेक्रेटारि चिनि बरमोन मोजां अनार्स जमादिया सह दङ ताय आं जे ईस्ट तेलंगाना IPF टी पार्टी ईस्ट तेलंगाना डिविजन एसिस्टेंट सेक्रेटारि हिसाबै आं किछु बर्मा हाय चिनि तिनि किछु सकांसिनि प्रेसिडेंट साहेब जे सामानि अब आसले जों दीर्घ प्राय 2 থেকে 3 বছর যাবত चिनि जेटा ईस्ट तेलंगाना डिविजन नि एडवाइजर कमिटि नि चेयरमैन एबा मंगिया कामी आरडी ब्लॉक नि चेयरमैन चिनि बरम गोनां सुनील देवबर्मा बो प्राय ब्लॉक चेयरमैन सुतेइनो কোনো पार्टी नि गठन तंत्र बा पार्टी नि गाइडलाइन अनुसार सामन थाया कारण जों बिनि ब्लॉक एडवाइजर नि सामन थायजानि बेसिभाग न जों नुजागता मगाय जों माने कोनो एकटा ब्लॉग स्कीम फैका विभिन्न दप्तर निफानो स्कीम फैका किन्तु स्कीम हैमानि जागुलो कैसा नियम बा कैसा रूल दं पार्टी नि गाइडलाइन दं नों अन्तत डीसी चेयरमैन फानो ननो पार्टी प्रतिनिधि सनामैसे नों खरसा डीसी चेयरमैन नंगो पार्टी नि गाइडलाइन बैसे स्कीम हैमानि जागुलो डीसी चेयरमैन जेटा गाइडलाइन मते नों माने बीएससी खरसा चेयरमैन फानो बीएससी चेयरमैन फटो डायरेक्ट सरासरि बेनिफिशियारि सिलेक्ट हैमानिया कारण ब्लॉक को जदि बेनिफिशियारि बा कोन एकटा स्कीम फैका अब नों पार्ट पंचायत सिलेक्शन माने एडवाइजर कमिटी बा इन ब्लॉक नि साम कमिटी आसुगै बहाबन अन्तत प्रतिटी विलेज माने अबहाय जेटा स्कीम बा अबसे कोटा कैसे बाग नन तमनि किन्तु अब विशेष कइदा बाग जाग माने नुगिया सिस्टेम नुगिया आरो बाग लाना है तो बाग
bar pঞ্চায়েত রহনা হয়তো কমসে কম ব্লক সাব কমিটি বা এডভাইজার কমিটি আসলে মা বাগো কিন্তু আবো নুবাগিয়া বিনিখানি গাঙ্গাই যেটা চেন্নুগো প্রায় কোনো একটা স্কিম ফাইকা বা ব্লক মানে এগ্রিকালচার দপ্তরনি বা ফিশারি ডিপার্টমেন্টনি যেমন বান বা পুকুর অবহায়ক ফাইও আবো মোটামুটি কামগাই ড্রজারক বাই সামনে ফাইজাগো এরপর তাই আরো কিছু লেবার দিয়ে সামনে ফাইজাগো অবহায়ক মধ্যে সবচেয়ে যারা যে ব্যক্তি মানে তার কোনো 4-5 হাজার বা থেকে 10,000 অবধি যে রিমান নাই বড় বেনিফিশিয়ারি হিসেবে সিলেকশন হয়ে যাব আবো হেরকাই মোটামুটি মানে বিনি সামুং খাইতেন খুব পয়সা করাপশন যাব এই শুরু আবয়া गोबां मा दङ जोंनि खानागा जेता बन मित्र फरेस्ट डिपार्टमेन्टनि थांनायाव जारा 12 पास जोंनि बेकार बायरनि बागै खायसा बरफ जों खानागा मात्र बरफ अनलि ताल' 3100 रकसे रां मानो ओ जागाबो किछु बेनिफिशियारि अंशनि 3,500 रायनि खायसा नि खबर मानो अब एक्चुअली जों आ कमप्लेन हिमानो जों ठीक जों इस्ट तेलेमुरा पार्टी आईपीएफ इस्ट तेलेमुरा डिविजन जों गुबुन नाबो नायखा तत्व ना हामनायखा जों तदन्त बख्लायखा मोटामुटी चिन्थानि तथ्य दङ बा चिन्थानि प्रुफ दङ नांखा जों प्रुफ बरि मानो ब बरफ बा साबो बनरानि मारिखा अब हायराव चिन्थानि मोटामुटी नांखा जों प्रुफ दि मानो अब हायराव जों ताई सुदु आबया जोंनि पार्टी फान्ड नुगै इस्ट तेलेमुरा डिविजन पार्टी फान्ड नुगै विभिन्न ठिकादार मिथानि बा कन्ट्राक्टर मिथानि जेमन इन्जिनियार बा इमप्लिमेंटिंग अफिसार ना आयो मिथानि प्राय रां हाजार जों खबर मानो एक्चुअली बर' बचनाव किछु कन्ट्राक्टर बा इन्जिनियार बचनाव सावो पार्टीनि मुथि गामि बागै रां मारि खारन सावो जोंहाबो मोटामुटी तथ्य मानजा ओंखाय किन्तु जों नोंमोन कुनु पार्टी रबरनि आईपीएफ इस्ट तेलेमुरा डिविजननि जों कुनु आबहाय जोंनि एसोसिएशन बगै जों आबहायके पार्टीनि मुङै जों फान्ड होनानै आबहायखौ जोंनि कुनु सिद्धान्त गै कारण जों मननायाव जोंनि राज्यआव 2018 যখন आईपीएफ बाय बीजेपी सरकार फैमानि जागल 30টা বছর যে সিডিএম যেভাবে जोंनि बर'नो बिधान्त खायगा जोंनि बर'नो माने हयरानि खायगा आबन हते जों मुख प्रमाण बगै जों जेहेतु आईपीएफ बीजेपी सरकार फैमानि जागल जोंनि भारतनि प्रधानमंत्री जोंनि नरेंद्र मोदी जी जेभाबे भारतनि प्रधानमंत्री जोंनि बर' मुनांगेर नरेंद्र मोदी जी जेभाबे भारतबर्षनि साथे साथे जोंनि त्रिपुरा राज्योनबो सबका साथ सबका विकास सबका विश्वास अग्रिमानि बिसिंथि दाबो मोटामुटी जोंनि सामग्रिक उन्नयन बा विभिन्न रास्ता घाट हते पानी दै नुमानि থেকে आरम्भ खायबाय जत किछु जोंनि रिसा बर'नो माइरं मागना सारे नानान तानान फ्लाइ दंथानि जों जोंनि आईपीएफ पार्टी इस्ट तेलेमुरा डिविजननि जेटा एडभाइजर चेयरमैन जोंनि बर' मुनांगेर बर्मा जेभाबे ब्लकनि चेयरमैन नङै अब हायबाय सामंथाय दङ जों करपशन फ्लाइ दंखा जों खुब लासिबो कारण ब करपसा जोंनि पार्टीनि एडभाइजरनि चेयरमैन अथवा ब्लकनि चेयरमैन ब जे अब हायके करपशन फ्लाइ दंमोन अब माने जोंनि थानि गोबां कमप्लेन आबाद जों माने बेलाय लज्जाजनक कारण बखरके जोंनि पार्टीनि लिडार जों बनो आथिं नंगानो होनवान सुंमया आबुन बागैनो जों इस्ट तेलेमुरा पार्टी आईपीएफ इस्ट तेलेमुरा डिविजन जों थानाय 11 तारिख एप्रिल जों माने जोंनि मेन पार्टी आईडब्लिउएफटी यूथ आईपीएफ त्रिपुरा फानग्रा गदल टीएनए आदिसा दुई जों डिविजन इस्ट तेलेमुरा डिविजननि जों आसुलायखा जों सिद्धान्त नागा जों एक्चुअली जों जोंनि पार्टी केन्द्रीय कमिटिनि आईपीएफ पार्टी केन्द्रीय कमिटिनि जोंनि सुप्रेमु बा जोंनि पार्टी प्रेसिडेंट ताई जोंनि जयेंट जेनेरेल सेक्रेटारि जों बुंनो थानि जों अलरेडि जोंनि कपिबो दङ जों ब्रह्म जों रिपर्ट दखा बिरावहानाय जों कारण बनि जेटा सामुं हामिया बा सामुं सेक्रेट फ्लाइ दंमोन जों नायलिया कारण लज्जाजनक लासिनो सिंचा ओमफ्राय जों बर'नो बिनि जेटा ब्लक चेयरमैननि पोस्ट ताई पार्टी आईपीएफ इस्ट तेलेमुरा डिविजननि जेटा एडभाइजर चेयरमैननि पोस्ट न दाख्लैखाय उनाव बाहाय तामुं फ्लाइमोन जों उद्दतम कमिटिनि थानि जों माने पदक्षेप होनानै बागै जों अनुरोध खालामो ओमफ्राय आसा खालामो जोंनि प्रेस मिट बान्दाव
ang bisa ke mana poksan awal mata kat betul betul